गोबांमा बरंनि बोखाबो सिंजानाय कक दंमोन अमरनोबो तिनि स्राय स्रायके रिबायखा ख्रिस्टान बरफ बुट दिनाय तामनि अकंनोबो तिनि बुबाग्रा स्राय स्रायके रिखा तांगै जों बीजेपी नि सिमुल नाय बुसानानै नांखा अकंनोबो तिनि बुबाग्रा स्राय स्राय के रिखा जतनो जत लीडर जत वारियर्स रक तिनि अकंनो खाना जतनो खापुर जाका एवं तंरक जाका अकंनो जत अजामारक बुसकांनि सालो मा खानानि सिमी त्रिपुरा हास्टेनि जत जागा जों ककपिरनाय एवं जों अकंनो जे बरंनि बोखावा बुदि क्वेश्चन फाइमान अकंनो तिनि क्लिक खालाय जों बुबाग्रातानि स्राय स्रायके थांगाता सर तामनि बागै पड्ड बुपरनो बुट रने अब किसिसा एक्सप्लेन द खाइबानो अमंका और पॉलिटिक्स बरक गया अरंका आनि दफानि कक चिनि पार्लियामेन्ट साजोंनाय जों इंडिया वा हाबमानि उल गोबां मा त्रिपुरानि एमपी का गोबां मा बरक विभिन्न पार्टीनि थांका किन्तु त्रिपुरा सानि कक वाइसाफोरनो साजागिया के चिंताबो अमति प्रतिनिधि न रहनानै नाय दङ जे प्रतिनिधि चिनि त्रिपुरा सारनि कक सानाय एवं चिनि जे एकर्ड मनि सेंट्रल गवर्नमेंट बा त्रिपुरा मथानि बिसिंगो जे एकर्ड मनि एकर्डनि इनको नबो कगनबो जों आगामी दिन पार्लियामेन्ट तिसा तेबो तारतारि इमप्लिमेन्ट खायनानै आबोनि बागै जों चाइतंनायता आबोनि बागैनो जों खरकसा चिनि रयेल फेमिलि बरगनो जों इनको आरो हरकाता कप्लाइं फाइनेन बागै बुसु जरा एक्सपेक्टेशन जों सुदु कप्लाइ सिमे कप्लाइ तो उंनाय न एबन मार्जिन बुट बाय जों जिदिनानि बागै जों एकदम खूब एक्सपेक्ट खायो इस त्रिपुरानि कैंडिडेट वोटर संगताम कक साने सर इस त्रिपुरानि इस त्रिपुरा पार्लियामेंट्री कॉन्स्टिट्यूएंसी भोटार संगताम कक साने आं बरंनो सानाय बोखावो अरै बरै खालायावै दुद्रु मुद्रु उंयावै जों कायसानो चिनि त्रिपुरा सानि कक साना बागै पार्लियामेंट जों बुट रहनानि बागै चिनि रयेल फेमिलिनि चिनि बरम गोनां जि कृति सिंह देवबर्मानो जों बुट मारिनाय सिम्बलिया आसल काचिनि दफानि कक सानै बरक से नांगो ताबुंनि जरावो अमनो जों जत लुकनो पयनाय नर बुसकांनि सालो अयनो बुट चिनि कृति सिंह बुडिदि बुबागरे नाहारि रिदि त्रिपुरा सानि नाहारि रिदि चिनि पद्द चिन्नया मेन इंजाका चिनि बरक से सर वेस्ट तो तंनाय रंग बागै के बरक जगह बुट जानाय टाइम वेस्ट तो तंनाय बो जों वेस्ट तो जार तंनाय बो बरनो बो जों सानाय बरक बो जेहेतु चिनि अंडरस्टैंडिंग का बरक बो पद्द चिन्ननो बरक बो बुट दिथन सर हामबाय